मैया दतमायाव BPFनि प्रेसिडेन्ट हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथांनि सायाव जिथु नंखाय रोखोमै बानसावनाय जि बाथ्रा बुंदों जे बिटिसिआव माने जेब्लानो गारि थांलाय फैलाय खालामो बे गारि थांलाय फैलाय खालामनायाव गारि सिङावनो थाखा फैसानि लेनदेन जायो होननानै बिथाङा मोनसे नंखाय मोनसे अजद लाबोदों आरो बेखौ जोङो क'क्राझार जिल्ला UPPLआ गोख्रों रावजों जोङो सोंखारियो आरो बेयो सोंखारि जाथाव मोनसे बिबुंथि होननानै जोङो गोख्रोङै बेखौ बुङो सासे बारग' चिफ बिथाङा BTC सेक्रेटारियेटआव बेबायदि जायो होननानै जेरैबायदि बुंदों बेयो गुबैनो बेयो लाजिथावना दुखुनांथाव जों सानो जे थांनाय गोलाव बोसोर बिथांमोना जे BTC खुंथायाव दङमोन जानो हागौ बिथांमोना गावसिनि समावसो बेबायदि जायोमोन जायनि थाखाय बिथाङा बे बाथ्राखौ रायखांदों बयबो मिथिगौ प्रमद बर' बिथाङा सरकार दाखांनायनि उनाव जेरैबायदि बिटिआर ओनसोलाव गोजोन मोनसे थासारि फैदों बिटिआर ओनसोलनि जौगानायनि थाखाय जेरैबायदि हाबा मावगासिनो दङ गोदान गोदान फ्लेगशिप स्किम लानानै प्रमद बर' बिथाङा जेरैबायदि हाबा मावगासिनो दङ जोंनि ओनसोलनि नङा जोंनि रायजोनि आरो हादरनि मानसिफोरजों दिनै बाख्नायजानायखौ मोनदों दिनै सोलोंथाइ बिथिङाव प्रमद बर' बिथाङा सरकार दाखांनायनि उनाव जेरैबायदि दा हाबाफारि मावगासिनो दङ दिनै UPSCनि कचिं होदों 50 फरायसाफोरखौ 11 दाननि थाखाय दिल्लीयाव दिनै इन्जिनियारिंनि थाखाय दिनै मेडिकेलनि थाखाय कचिं होगासिनो दं बेसेन नाङा जासे दिनै बेबायदिनो इउनिभार्सिटि आरो कलेज स्कुलफ्राव रां अनसुंथाइ होनानै बायदि रोखोमनि हाबाफारि मावगासिनो दङ दासिम 500 गं फरायसालिफोरनो राङारि अनसुंथाइ होदों बिथांमोननि स्कुलफोरखौ फोसाबनानै लानायनि थाखाय बायदिसिना हाबाफारिखौ मावनायखौ बयबो नुगासिनो दं गेलेनाय बिथिङाव नोंथांमोना नुबाय जे बावहाय ISPL लीग खालामजेननायनि उनाव सन्टोष ट्रफी आरो नै दाख्लै बावैसो जोबनानै थांनाय डुरान्ड काप बेफोरबायदि गेलेनायनि हाबाफारिखौ खुंनायनि गेजेरजों गेलेनाय बिथिङाव मोनसे मोजां मोनसे थासारि लाबोनो थाखाय बिथाङा नाजादों आरो बेखौ दिनै अल इन्डियायाव थानाय जायफोर स्पर्ट्स लाभार बिथांमोना नुदों आरो दिनै जायफोर अर्गानाइजार बिथांमोना बाख्नायदों फिसा BTC ओनसोलाव क'क्राझार बायदि फिसा टाउनाव नेशनेल लेभेलनि जे खेलाफोरखौ खुंगासिनो दङ बेयो थारैनो बाख्नायजानायखौ मोनदों दा बेबायदिनो बायदि बिथिङाव गुबुन गुबुन रोखोमनि हाबाफारि लानानै बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथाङा दिनै खामानि मावगासिनो दङ आरो जायनि थाखाय बेबायदि नंखाय बानसावनायजों बिथांनि जिथु इमेज बेखौबो नस्थ' खालामनो हाया UPPL राजखान्थि हान्जानि जेबो खहा खालामनो हाया बेबायदि नंखाय बानसावनायनि गेजेरजों मैया बिथाङा बुंबावदों खुब दुखु गोनां बाथ्रा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि खोथाखौ हानहरनानै जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बरागारियाव 50 लाखजों प्रमिला रानी ब्रह्म आगुनि मिनिस्टार बिथाङा न' गंसे लुना होदोंमोन दा बेखौनो 2 कौटिनि रिपेयारिं होनानै प्रमद बर'आ थाखा जादों होननानै बिथाङा बेबायदि रोखोमै बुंदों जेखौ जोङो गुबुन गुबुन बिजोङाव मेडियायाव जोङो नुनो मोनदों दा बेखौ जों गोख्रों रावजों जोङो सोंखारि नाङा फाङा बड'फानि नाम लाबोनानै बेबायदि राजनितिनि मुलाम्फा लानो नागिरनायखौ जेब्ला क'क्राझाराव आसाम सरकारनि केबिनेट मिटिं जायो अब्ला बे केबिनेट मिटिं जानाय समाव
बड'फानि मांखरसालि दतमायाव थानाय थुलुंगाफुरियाव नायदिंनायनि चिफ मिनिस्टारहा मोनसे हाबाफारि दङमोन। बिथांजों लोगोसे गोबां मन्थ्रिफ्रा बेयाव दावबायफैदों आरो बे हाबाफारिजोंनो सरजाबनानै बरागारियाव थानाय बड'फानि न'आवबो नायनाय मोनसे हाबाफारि दं। दा बड'फानि न' आरो थुलुंगाफुरि फोसाबनायनि नामाव थुलुंगाफुरिखौ माखासे फोसाबनो गोनां जानायलाय बेवहाय टाइल्स बायदिसिना लगायनो गोनां जादों। दा बेफोर गासैजोंसो 2 कौटिनि WPTनिफ्राय मोनसे बेवहाय बाजेटखौ हमनाय जादोंमोन। खिन्थु बिथाङा बुंदों 2 कौटिया दतमा थुलुंगाफुरिनि नङा, दतमा बरागारिनि बड'फानि न' फोसाबनो थाखायनो 2 कौटि होनना बुंदों। चिफ मिनिस्टार थांनायखाय बेवहाय 3 फेजनि कारेन्ट लागायनानै होनाय जादों। माखासे AC बेवहाय लगायनाय जादों आरो जिरायनो थाखाय माखासे मोजां सफा सेट बेवहाय बायनाय जादों। मात्र बे न'नि फाहामथाय, इलेक्ट्रिफिकेशन, AC लागायनाय आरो मोजां सफा सेट बसायनायनि थाखाय बरागारियाव थानाय न'नि थाखाय मात्र 17 लाख 17 लाखल' थाखा बेवहाय बाहायनाय जादों। बिथां बुंनाय बायदि 2 कौटि नङा। दा बेनिखायनो नाङा फाङा बड'फानि नामखौ लाबोनानै बेबायदि बाथ्रा बुंनाया जोबोद सोंखारिजाथाव आरो बिथाङा जाहाथे बेबायदि बड'फानि नामखौ जेन' बेबायदि नाङा फाङायाव जेन' लाबोआ, जों बिनि थाखाय बिथांखौ जों खावलायदों। खुनु जायगा गैला, UPPआ जोबस्रांलांबाय होननानै मैया माखासे मानसिफ्रा बिथांनाव जइन जादों नंगौ, नाथाय जायफ्रा BPFमोन थांनाय एसेम्बलि इलेक्सनाव बिथांमोना जोंनि हान्जायाव हाबफैदोंमोन, नाथाय गाव गावनि उद्देश्यआ बेवहाय जाफुङैनि थाखाय बिथांमोना दायो फिन BPFजों हाबनायखौ जोङो नुनो मोन्दों। नाथाय बिथांमोना जेसेबां अनजिमा बुंदोंमोन बेसेबां अनजिमा गैया। मानोना साखाथियावनो माने जोंनि पार्टिनि मानसिफोरबो दङ, बिथांमोनाबो नायदों, मिडियानि खौरांनिफ्रायबो जोङो नुदों। दा बेवहाय बिथांमोना जेरैबायदि नाम्बार्स बाहाय फोसावदोंमोन, नाम गाबज्रिबाबो फैया, नाम गाबज्रिबाबो फैया। थ' नंगौ माखासे मानसिफ्रा बाहाय जइन जादों, नाथाय बिथांमोन बुंनाय बायदि अनजिमानि नङा। आरो दतमायाव UPPL जोबनायनि बाथ्रा गैया। UPPLआ रानायनिफ्राय रानोसो दतमायाव। नंगौ जोङो थांनाय बिसायख'थियाव जोङो जेनदों। जोंहा जोंनि हान्जायाव गावजों गाव माखासे बेले बेजे थासारि जानायनि थाखाय मात्र जोङो 1500सो भटआवल' जों जेनदों BTC बिसायख'थियाव। थ' एबार जिहेतु जोंनि पार्टिया सरकार दादों आरो सरकारा दतमा ब्लकनि सिङाव बायदि रोखोमनि हाबाफारि मावगासिनो दङ आरो बेखौ नुनानै जायफ्रा आगुआव UPPLआव गैयामोन, UPPLखौ फोथायनो हायाखैमोन, बेबायदि गोबां गुबुन हारिनि रायजो राजाफ्राबो दा लोब लोब UPPLआव हान्जायाव हाबनानैसो खामानि मावगासिनो दं। दा बेनिखायनो बिथांमोना फैबाय थानाय जे MP जे बिसायख'थि, बे MP बिसायख'थियाव नुनो मोनगोन एबा जों बाव प्रमान होगोन UPPLआ दतमा ब्लकआव बेसेबां भट मोनो आरो BPFआ दतमा ब्लकआव बेसेबां भट मोनो फैगौ MP जे बिसायख'थि, बे बिसायख'थियानो फोरमान होगोन।